खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रां रुफाफोरा जोबस्रांलांनो हागौ, जेंनायाव गोलैनांनो हागौ, गाज्रि सान जागोन। बृष राशि। नोंथांनि जाफुंसारनायाव बिदाया जोबोरैनो खुसि जागोन। बिदा फंबायनि सोमोन्दोआ गोरासिन जागोन। मिथुन राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, जेरावबो मुं गोसारनो हागौ, मोजां सान। कर्कट राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखायै गोरोन्थि हाबा मावनो हागौ, नखराव जेंना सोमजिनो हागौ। सिंह राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनाय मुवाखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। तुला राशि। सुथुर जोबस्रांलांनो हागौ, बयजोंबो अनलायनानै थानो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। हरखाबै उदै साखांनो हागौ, जाग्रा आदारखौ खेल लानानै जानांगोन। धनु राशि। गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननांनो गिनो हागौ, दाबसे जायगायाव दिदोमै थानो सुखुनाय नङा। मकर राशि। नोंथाङा दिनै माबेबा बाथ्राखौ लानानै रागा जोंनो हागौ, गोसोखौ हमथाना थानांगोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों नोंथाङा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मीन राशि। गावनि थांखिखौ जाफुंसारहोनो हागोन, गोसोआ रंजाखांगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।